Kadang marom macam parti berkali gitu. Sipen सरकार खायचा ते IMPD हिंदू तम गोबां माने पदरे पदरे खायचा एक मात्र सिनि सानिबो आं फियावजाने लामा नुगमानि आंनि साकबायसा नुगमानि के आं दिनै बबाग्रामा खायसा आं लोगो आंनि जीवन लाइफ दिनै बर'नि बागै हामखानि बागै आं अननो आसा खालायो आं अर यात्रि खायचा बनि बागै आंनि थाबाय फगबायना आं वानसमा बायका आं यात्रि खायचा सोंना थांबाय इनके ताखोक ताकेसा को काहायछि ताबुक फानो जुदि थानसानि मारिबो फाया खरमनो नोंथाम कसान नमो बरावबो हायनो बरावनो मां कयान मुसुगो दिनै हामानि बागै तमाम काहा तमाम हाया जों बनले सिथाय दिनै बराव के खासिया उचिया सिया दनाय रन आं कबं किसा कयमु मानारगो बरावबो हाय दाति नो दिनै थानसानि मारिबो यात्रि रावै बरावबो हायकिनो दिनै थाने फायलांथों होनना आं कबं नारा जावग्राव नांगौ इनके तिनि कय बुतार ति नोंगरो जॉइनिंग खायदैका आंनि फेमिलि इनके आं 2 बुतार ते ताइसिं आंनि लगेवा तंनाय राव बराव 2 बुतारनो जों तिनिबो 4 बुतार जों रखायता इनके नि सिनेमा किसा ताबो आंनि सिनेमुंके आंनि मुंके पूर्ण किसु जमातिया आंनि लगे इनके रेखाथि जमातिया फाइनेना त्रिप्रमथा खाबाय खुबाय लामसबो बिदि आगोल त्रिप्रमथा फाइनेना त्रिप्रमथा खाबाय खुबाय लामसबो खाबाय खुबाय लामसबो वाग्रा लंले वाग्रा लंले त्रिप्रमथा लंले त्रिप्रमथा लंले वाइटे लंले वाग्रा लंले आइपिएफटी आगोल त्रिप्रमथा फाइनेना जों खाबाय खुबाय लामसबो आइपिएफटी आगोल त्रिप्रमथा फाइनेना खाबाय खुबाय लामसबो आइपिएफटी आगोल त्रिप्रमथा फाइनेना जों खाबाय खुबाय लामसबो त्रिप्रमथा लंले त्रिप्रमथा लंले वाग्रा लंले हामबाय दिनै सिने 41 अम्पिनगरनि बिसिङो सनासरा बिसि हायको तिनगोरा कामिगो आइपिएफटी याकार फाइबै दिनै सारबुता सिनि तिप्राम थानो बुवारना हामजावै जयनि र फाइख्या अमन थानसा बुवारा रिंगै तंगो थानसानि मारियो फाइदि हुनै बुवारा जे सामानि बराव जे बुवारना हामजावै बुवारनि सामनो हामजावै महाराजनि सामनो हामजावै बर तिनि आगे कदगमा रमबै सक्रिय आइपिएफटी खाइबै तंमनि तिनि आइपिएफटी खाइबै चिनि जीवन तेचिनि दफानो फियाव माने हमबरा वान सम काहामबाय दिनै फिराव वइसिनि तिप्राम था जयनि रखा दिनैसो 41 अम्पियननि ब्लक कमिटिनि बखागदै जों खा कुफुरबाय खा काहामबाय सिनि ताखौ संनो जों दिनै लाम सयना खा दिनै तिप्राम थाने अंगै अ जागाव दिनै सारबुता फाइमान जागाव जों खबर दिनै बराव दिनै साम बेस बांवैतै 5 परिवार फाइनानि तमनि फाइमालिया बसकानि सालो ते कय दिनै बिसिङो ते बुचिनि अर तिप्राम थाव जयनि रफानि हुनै ताबो सिनि बिसिंति खबर सफायबै दङो बनबांवै जों दिनै अ ससियेल मिडियानि बिसिं जों हायनि बरावनो जों कबंमु फाइदि जत थानसाके जों सिनि दफा फियाव जानानै बांवै सिनि जाति फियाव जानानै बांवै जेबाबे सिनि महाराज सारातिफ्रावो सामंकाहा खाइबै दंमानि सिनि जातिनि बांवै साकथारै दंमानि ग्रात तिब्रालनि स्नामनाय हुनै साकथारै दंमानि अ जराव जतनो जों सुबाना नांनाय जतनो खा कुफुरै जों फाइबानि नांनाय बुवारनो जों सुबासुराव नांनाय हुनै जों दिनै लाम सयनावै दिनै ताकुक सनो दिनै जों खा कुफुरबाय